हेलौ लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआव आङो खिन्थानो नागिरदों जे वाइटि स्टुडियो एप्लिकेशननियाव मोनसे आपडेट फैदों। मोनफ्रोमबो आपडेट फैगारफ्रामबो आं नोंथांमोननो खिन्थायो, बाट खिन्थानो जोबोद गोनां बेफोरो। आरो मानो होनबा गोबाङानो कनफ्यूज जानानै थायो जे आंनाव मा जाखो, आंनि चेनेला मा जाखो होननानै बेफोरबायदि सोंनाय थायो गाव गावनावनो। बेनिखायनो आङो बे आपडेटखौ लाना फैदों। दिनै फुंनि 5 बाजियावनो आङो वाइटि स्टुडियो एप्लिकेशन अपेन खालामनानै जेब्ला नायो अब्ला बेफोरबायदि इन्टारफेस फैनाय जादों। आरो बिनि माबा बेफोरबायदि बे आपडेटआ मा आं भिडिअनि गेजेरजों खिन्थालांगासिनो। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबसिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। वाइटि स्टुडिअ आं अपेन खालामो। अपेन खालामनायनि मनेटाइजेशननि सेक्सनाव आं जेब्ला क्लिक खालामो अब्ला बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। नोंथांनाव चेनेला मनेटाइज जायाखैब्ला, जाय बिथांमोनाव चेनेला मनेटाइज जायाखै बेफोरबायदि आपडेटआ फैदों जानो हागौ। बिनिनो मोननै रोखोमनि आपडेट, मोननै रोखोमनि जानो फैदों जानो हागौ, बेखौबो आं खिन्थागासिनो। बेयाव दङ हाउ टु जइन। सिगां बेफोरबायदिसो नुयोमोन जोङो। बेयाव जोङो रोखा रोखा नुनो मोनोमोन जे साबस्क्राइबारा बेसेबां जाखो, वाट्च टाइमा बेसेबां जाखो, बेफोरखौ जोङो रोखा रोखा नुनो मोननाय जायोमोन बेफोरबायदि। बाट दानिया बेफोरबायदि नुनो मोनला। बेहाय मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै ब्लु टिक दङ। ओमफ्राय गाहायाव राइटनि सिन दङ। गोबाङावनो राइटनि सिन गैयाबो जानो हागौ आरो गोबाङावनो राइटनि सिनबो दं जानो हागौ। बिनि मोननै जाहोनखौबो आङो नोंथांमोननो खिन्थागासिनो। कनफ्यूज जानाङा लोगोफोर दै, कनफ्यूज जानाङा। बेयाव फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड, फोर्थ दङ। बेफोरो मा आरो जों मानो नुला, अके बेनो। आरो बिनिनो गुबुन मोनसे चेनेलखौ आङो जास्ट ओरैनो क्रियेट खालामनानै दोनदों, बेखौ आङो खिन्थानि। बेयाव जेनेबा बेफोरबायदि आङो चेनेलखौ अपेन खालामनानै बेहाय मनेटाइजनि सेक्सनाव आं क्लिक खालामबाय। क्लिक खालामनाय लोगो लोगो हाउ टु जइन, बेयावबो मोनब्रै ब्लु टिक दङ। ओमफ्राय गाहायाव दङ नैबे ग्रीन टिक दङ। ओमफ्राय गाहायाव दङ ब्लु बक्स। बेयाव बक्स, गोबांनावनो बक्स दङ आरो गोबांनावनो बक्स गैयाबो जानो हागौ, बेफोरबायदि गैयाबो जानो हागौ। होमबा बेयो मानि थाखाय जायो आं सिगाङावनो खिन्थाग्रोनोसै। सिगां जोङो चेक खालामनो हाजोबोमोन वाट्च टाइम बेसेबां, साबस्क्राइबारा बेसेबां जाखो। बाट दा जोङो बेफोरबायदि हाला। बेनो इउटुबनि मोनसे आपडेट। दा बेयाव फोरमायदों जे बे राइट टिक दंना, ग्रीन राइट टिक दङ, बिनि फार्स्टनियानो जाहैबाय साबस्क्राइबार। साबस्क्राइबारा नोंथाङा 1000 कमप्लिट जाथारनांगोन होननानै बुंदों। सेकेन्डआव दङ वाट्च टाइम, 4000 आवार्स टाइम कमप्लिट जाथारनांगोन होनना बुंदों। बेयाव राइट टिक दङ माने बिदि नङा जे नोंथांनाव कमप्लिट जाबाय होननानै। जायाखै, नोंथाङा 1000 साबस्क्राइबारनिबो गोबां जानो हागौ, बाट बे राइट टिकआ बिदिनो थाबाय थागोन। माने कमप्लिट जाथारनांगौ आरोखि। ओमफ्राय थार्डआव दङ नोंथाङा कमिउनिटि गाइडलाइन्स। इउटुबनि कमिउनिटि गाइडलाइन्स स्ट्रेट नोंथांनाव मोनसेबो थानो मोननाय नङा। ओमफ्राय फोर्थआव दङ नोंथाङा 2 स्टेप भेरिफिकेसनखौ नोंथाङा दान खालामनानै लानांगोन। 2 स्टेप भेरिफिकेसन खालामनानै लानांगोन, अब्लासो नोंथांनि चेनेला मनेटाइजेशननि थाखाय एलिजिबल जागोन। जेब्ला नोंथाङा मनेटाइजेशननि थाखाय एलिजिबल जागोन अब्ला नोंथाङा माबोरै मिन्थिगोन? नोंथाङा मिन्थिनाय नङा। मानो होनबा नैबे ब्लु बक्स दंना, बेयाव राइट टिक दंमोन सिगांनियाव, बेयाव राइट टिक गैया। बेखौ राइट टिक खालामनो थाखाय नोंथाङा क्रम ब्राउजाराव थांनानै गावनि चेनेलाव, डेस्कटप साइडआव गावनि चेनेलाव थांनानै मनेटाइजेशननि सेक्सनाव क्लिक खालामनानै नटिफाइ मी एबा इमेल मी होननाय मोनसे मोनगोन। बेयाव नोंथाङा टिक मार्क होनांगोन, अब्लासो बेयो राइट सिन फैगोन। अब्ला जेब्लानोखि मनेटाइजेशननि थाखाय एलिजिबल जागोन अब्लाना नोंथांनाव नटिफिकेसन फैगोन बा इमेल फैगोन जे नोंथांनि चेनेला मनेटाइज जाबाय, एडसेन्सनि थाखाय बा नोंथाङा मनेटाइजेशननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेफोरबायदि मेसेज बा इमेल नोंथांनाव फैनाय जागोन। बे बक्सआ बिनि थाखायनो फोरमायदों। दा जोङो बेखौ नोंथांनाव बेयाव टिक मार्क राइट सिन गैयाब्ला नोंथाङा क्रम ब्राउजाराव थांनानै बेखौ राइट सिन खालामनानै लानो हागोन मनेटाइजेशननि सेक्सनाव। अके, अब्ला बेखौनो फोरमायदों। आंना बै सिगांनि फार्स्टआव आं खिन्थादोंमोन ना, बेहाय नायनो हागोन, बेयाव राइट सिन दङ। डेट मिन्स आंनाव चेनेला जेब्ला मनेटाइज जागोन, एलिजिबल कमप्लिट क्राइटेरिया कमप्लिट जागोन, एलिजिबल जागोन, अब्लाना आंनाव अट'मेटिकलि इमेल फैगोन जे नोंथांनि चेनेला मनेटाइज जाबाय होननानै। अके, ओंखायनो बेयाव जेबो कनफ्यूज जानाङा लोगोफोर। आङो रोखा रोखा नोंथांमोननो खिन्थाबाय, बेयो बिदिनो थागोन। दा जोङो वाइटि स्टुडियो एप्लिकेशनाव चेक खालामनो हाला, नुनो मोनला। जोङो बेफोरखौ चेक खालामनो बा नायनो थाखाय जोङो क्रम ब्राउजाराव थांनांगोन। नोंथांमोना मिथिखायो, क्रम ब्राउजाराव थांनानै डेस्कटप साइडआव गावनि चेनेलखौ लगइन खालामनानै मनेटाइजनि सेक्सनाव क्लिक खालामनानै नोंथाङा नायनो हागोन। रोखा रोखा नोंथाङा नुनो मोनजोबगोन आरोखि। अके लोगोफोर, बेयावथ' नोंथाङा जेबो डाउट गैला दा, बेयो जेबो नङा। बेयाव नोंथाङा माने कमप्लिट जानांगौ, बिनि थाखायनो बेखौ होदों आरोखि। अके, आरो माबाफोर डाउट दंब्ला कमेन्ट खालामनानै खिन्थाहर। दिनैनि बे आपडेटआ बेनो। भिडिअखौ मोजां मोनदोंना मोनाखै? मोजां मोनदोंबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै हो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ गोदान गोदान इउटुबनि टिप्स एन्ड ट्रिक्स नोंथाङा नुबाय थानो मोनो। अब्ला भिडिअ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा, बाय बाय एन्ड टेक केयार।